सार नैजिदाइन नं गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय नैबे साबखाथा प्राइमारिनि आन्दारावहाय जे माइनरिटिफोरा गोबां लोब नैबे हानजायावहाय जइन जाफैदों बेनि बागै सारा मा फोरमायनो सानो? फैबाय थानाय बाय इलेक्शनखौ नोजोर बोनानै दिनै गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय बे साबखाथायाव गोबां बेबायदिनो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय दिनै UPPL दोलोआव बिथांमोना जयनिं जादों। बेयाव खमैबाबो 450नि बांसिन बेवहाय मुस्लिम सावथाली आरो राजबंशी बाङालि बिथांमोननिफ्राय दिनै जोंनि बे UPPL राजखान्थि हान्जायाव दिनै जगदान जादों। दा बिजों जोङो बेखौनो रोखा बुंनो हायो जे निश्चय बिथांमोना दिनै UPPL BJP बा GSPनि सरकार सालायबाय थानायखौ मोजां मोननानै बा फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि गसाइगावआव जोङो सासे मोजां दिदोम बा सासे मोजां केन्डिडेटखौ जोङो देरहासार होनो हायो फैगौ बाय इलेक्शनाव बेखौ नोजोर बोनानै दिनै बिथांमोना जोंनि बे UPPL दोलोआव जगदान जादों। दा जोङो बिथांमोनखौ जोंनि दोलोनि जानानै बरायदों, बिथांमोनखौ जोङो बजबनानै लादों आरो जोङो मिजिंथियो जे बिथांमोननि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों फैबाय थानाय जे बाय इलेक्शन बे बाय इलेक्शनाव जोंनि जे UPPL BJPनि जाय बिजाथि जागोन बिथाङा निश्चय देरहानो हागोन बा देरहासार जागोन। गोजामै थानाय थिखादारफोरा जे गावसोरनि बिलखौ मोनैनि माखासे UPPL पार्टिनाव खुद्रिसारबाय थादों बेनि बागै सारा मा फोरमायनो? बे जे माखासे थिखादारफ्रा जे थांनाय सानसे साननैनि सिगां बिथांमोना जे धरना बा खुद्रिदों जोङो बेखौ नुदों ससियेल मिडियायाव। दा बिनि सायाव जोङो बेखौनो बुंगोन नंगौ हयथ' दिनै गोबां कन्ट्रेक्टारफोरा फुराना बिलखौ मोनाखै, खिन्थु बिनि सायाव आं बेखौनो बुंगोन जिहेतु जोंनि बे UPPL बा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे बे BTC खुंथाय बा दायो जे UPPL आरो BJPनि सरकार जोङो 8 माससोल' जादों, खिन्थु बिथांमोननि जे बिल मोननांगौ बे बिला बे दानि सरकारनि नङामोन। हाग्रामा महिलारि सालायनाय बै समनि बिलमोन बियो। बिथां हाग्रामा महिलारिनि समावनो खमसे खम 2900 कोटिनिबो बारा बिथाङा बेबादि लायबिलिटिस गालांदों। दा बिनि थाखाय आङो सानदों कन्ट्रेक्टारफ्रा जोंनि दानि सरकारखौ बिथांमोना दाय होनो हाया। नंगौ बिथांमोना बिथांमोननि दाबिखौ दिखांनो हागोन, खिन्थु दानि सरकारनि सायाव दाय होनायखौ जोङो इसेबां गनायजाथाव जोङो बेखौ साना। हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।